जयन्त बसुमतारी बिथांखौ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो एनडिएनि केन्डिडेट हिसाबै क'क्राझार एसटि रिजार्भआव मोननो थांदों। बे सेंग्रा हिसाबैबो लाइमोन हिसाबै जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथावना बाथ्रा। बेराफारसेथिं जों लाइमोन हिसाबै जों सानफ्रोमबो लुबैयो जे जोंनि केन्डिडेटफ्रा लाइमोन जानांगौ। माने लाइमोनफोरा मोनसे खामानि मावनाय जस थायो। जोंनि केन्डिडेटफ्रा जुदि लाइमोन जायोब्ला जोंनि माखासे बाथ्राखौ जोङो माने स्पष्ट भाबै शेयार खालामनो हायो। दा बे हिसाबैबो माने जों मोननै एंगलथिं नायदों। गिबियाव जों हारि हिसाबै हारिनि थाखाय गोलाव सम सेक्रिफाइस होबोनाय सासे दैदेनगिरिखौ मोननायानो खाफाल गोनांनि बाथ्रा। दा सेकेन्ड बाथ्राया बेनो आं दहाय बुंनाया जे लाइमोन जुदि केन्डिडेट जायोब्ला जों बयबो माने गोग्गानो गोनां जायो। माने लाइमोनफोरनि थाखाय बांसिन माने स्कप गोनां जायो आरो। क'क्राझार बिथांमोननि सोमोन्दै गोबां सावरायनांगौ दंसै होननानै आं सानाखै। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि सोरबा सासे दैदेनगिरियानो बुंदों, सोरबा पृथ्वीराज नामा, जे जाय मानसिया एमसिएलएआवनो देरहायाखै थांनायाव माने बेखौ आसामिसाव बुङो माने गुरु हारन होनना बुङो, मोसौ जेननाय होदों। दा बे मानसिया माने एसेबां गिदिर एमपि कनस्टिटुवेन्सियाव देरहानाया एसेबां सम्भब बाथ्रा नङा, सिदा बाथ्रा आरो। 50,000 भटार्सनि जुदि माबायावनो काउन्सिलावनो देरहायाब्ला बियो 22-23 लाख थानाय कनस्टिटुवेन्सियाव बोरै देरहानो? बिथांमोननि दैदेनगिरियानो बुंदों, जों बुंनाय बाथ्रा नङा। इउ पि पि एलआव बुंबा गाज्रि मोनलायगोन। दा आङो खोनादों, जों उन्दै समनिफ्रायनो खोनादों, जाय समाव बिथांमोना 17 बोसोर सासन खालामदोंमोन। सबसे अहंकारि मानसियानो जाबाय माने खाम्फा बरगयारि होननाय दैदेनगिरिफोरनि गेजेराव रावखौ माथो होआ, दादागिरि माबा माबि खोनानायसो बाथ्रा गावसोरनि दैदेनगिरिफ्रानो बुंदों। आरो जायफोरा दायो जोंनियाव फैदों बिएसइनि सोरबा बिपिएमनि दैदेनगिरि बिथांमोना गोबां बे माने बाहेरा देशफोराव बेरायनानै फैसा थाखा लस खालामदोंमोन। थारमाने जोंनि सरकारि थाखाफोरखौ मिसइउज खालामदोंमोन। जोबोद दुखु गोनां बाथ्रा। दा गोबां समाव जों खोनानो मोन्दों, खोनानायसो बाथ्रा आंखौ बुंदों होननानै बिथाङा दुखु मोनलायगोन। गोबां लाइमोन सिख्लाफोरथ' बे समाव बेरायनो थाङोमोन बिथाङा, खोनानायसो बाथ्रा। बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा बुंदों, जुदि बिदिब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा बिदि एग्जाम्पल जुदि गालाङोब्ला जोंनि फिउचार जेनेरेसन नस्थ' जानो नागिरो। दा बेखौ रायजो राजाफ्रा डिसाइड खालामगोन जे बिथांमोन बायदि दैदेनगिरिखौ जों दाबो माने स्कप होगोन ना होआ। दा बाथ्राया जाबाय, बिथाङा जाय समाव पावाराव दंमोन बे समावनो बिथांनि माने जि केरेक्टार बेखौ मानसिफोरा नुबाय जे बेफोरबायदि दैदेनगिरिया जुदि थाबाय थायोब्ला मा जागोन। बिथाङा मोनसे समाव फरेस्ट रेभिनिउनि माने इएमोन। बै समाव चन्दन दंफांखौ, बै समाव साल दंफांखौ सोर फानखो? रोजा रोजा बागान जे खालामना लाबाय, सोरनि समाव खालामखो? बिथाङाथ' इएमोन बै समाव। बिथांनि समाव हिउज करापसन जादों। जों माखासे बाथ्राखौ एक्सप'ज खालामनो नागिराखै दिनैनि तारिखाव। बर' हिसाबै जोङो दुखु नाङो, माखासे बाथ्राखौ बर'नि फिसा हिसाबै जों एसे कनसिडार खालामदों। नङाबा बिथांनि बै समाव लैथोआव गोजोमहैनाय माबानाय बाथ्राफोरखौ गोबां बिथांमोननि दैदेनगिरिफ्रानो बुंबाय थायो। जों बेफोरखौ इमान पात्ता खालामाखै। जोंनिया जाबाय जौगानायनि राजखान्थि खालामगासिनो दङ, जों खौसेथिनि राजखान्थि खालामगासिनो दङ, सुबुं सम्पद माने सोरजिनाय राजखान्थि खालामगासिनो दङ, लोगोसे गोजोनखौ गोजोर खालामनो थाखाय जों राजखान्थि खालामगासिनो दङ। बिथांमोननि बायदि जों थाखा फैसानि राजखान्थि खालामनो नागिराखै, जेराव जेनेरेसना बिराद गेप जायो। दा आं खावलायगोन मानव गेदेर खाम्फा बरगयारि बिथांखौ, बिथाङा जिथु बैसोबो जाबाय एसे, प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा जेरैबायदि रिटायारमेन्टनि बाथ्रा सानदों, बिथाङाबो एसे रिटायारमेन्ट लानांगौ आरो गोदान जोलैनि एसे स्कप होनांगौ। थेंक इउ। माखासे एमसिएलएफ्रा जोंजों कन्टेक्टआव दङ, ओरै सानजानि, आं उदालगुरिनि जिहेतु। दा सानजानि सासे एमसिएलआ माने बारे बारे फन खालामबाय थादों। आंथ' सासे उन्दै सासे दैदेनगिरि, माने सासे वार्कार आङो। दा आंनियावनो फन खालामनानै बुंबाय थादों बिथाङा इउ पि पि एलआव माने जयनिं जागोन होननानै। आं बुंदों जों आलु गेसावफोरखौ लाया होननानै। माखासे आलु गेसाव बि पि एफआव दाबो दङ। जों आलु गेसावफोरखौ सोनानै बस्थाखौ गाज्रि खालामनो नागिराखै। आं बुंदों नोंथांमोना एसे माने प्रासिद जाग्रो, रायजो राजानि एसे खामानि मावबाव होननानै। दा बिथांमोना गोबां लाइनाव दङ। आं खोनानो मोन्दों नै गेजेर ससेयाव, सोनाबनि गेजेर ससेयाव माखासे एमसिएलएफ्रा, माखासे दैदेनगिरिफोरा एमपि इलेक्सननि सिगांनो, थार्ड फेजनि सिगां बिथांमोना जों जयनिं जागोन। जों नायबाय थादों, माखासे जितु हिन्जावनि केसबो दङ, नारि केलेंकारि। जों बिथांमोनखौ जोंनि पार्टियाव जितु लानो हाया, बिथांमोनखौ क्लियार मेसेज होनो नागिरदों, जुदि नोंथांमोना इउ पि पि एलआव फैनो लुगैदोंब्ला एसे माने गावनि केरेक्टारखौ सुद्रायना लाग्रो, बेनि उनाव जोंनि पार्टियाव नोंथांमोना जयनिं जानायनि बाथ्राखौ सानो। दा खुनु माने परिबेसबो गैला, खुनु संगठनबो गैला। दा बेयो हाग्रामा महिलानि मोनसे गोसोम जारिमिन जानानै थासिगोन। मानो होननानै बुङोब्ला बिथांनि मोनसे पलिटिकेल स्टुडेन्ट विंआ टटेलि डिस्ट्रय जाबाय। सासेबो माने बिएसइआव गैला होनबाबो गोरोन्थि बुंनाय जानाय नंला। सोगोमसारथ' बेयो गाबोन समफोर माने जों गोसो जाबानो लिंहरनो हायो होननाय बायदिसो। बिथांखौ जों एसे फज'ना दोनथ'दों एसे, नङाब्ला हाग्रामा महिलारियाबो बर' हिसाबै जुदि एसेबां माने डेमेज जाद्रायबा जोंबो दुखु नाङो, जों दुखु नाङो। दा बिथांखौ एसे साननैसो थांना थाथों होननानै जों एसे स्पेस होनानै दोनदों। होनाय माबा मोनसे सोंनांगौ दङ होननानै आं खावलायदों दिनै नोंथांमोनखौ, मिडियानि मानसिफोरखौ। बिएसइउ आरो बनस'नि बाथ्रा एखेबारे सोंनो नाङा, खारन बिएसइउ आरो बनस' होननाय जेबो जिनिसानो बेवहाय गैला, बिथांमोना जोब्बाय। जिहेतु नबकुमार सरननि बिथाङा गोरोन्थिनि थाखाय जादों, मानोना अखम अबर'ज सुरक्षा समितिया मानव गेदेर हाग्रामा महिलारिनि समाव जोनोम जादों आरो एबिएमसु होननाय छात्र संगठना बिनि समावनो जयेन जादों। दा गतिके बिथाङा बै समाव मोजां दैदेननो हायैखाय अबर मोनसे सेन्टिमेन्ट थ्र' खालामनानै माने भटखौ डिभाइड एन्ड रल खालामनानै बिथांमोना खननै देरहालांदों। बे दुखु गोनां बाथ्रा। बे समाव बिपिएफआ पावाराव दंमोनब्लाबो बिथांमोना देरहानो हायाखै। बिथांमोना देरहानांगौमोन, बे समाव एमपिखौ देरहानो हायाखै बिथांमोना।
दायो आरो बिथांमोना बै समावनो जुदि पावाराव थानायावनो देरहायाखैब्ला दिनैनि तारिखाव बोरै बिथांमोना देरहानो बे मोनसे गिदिर कुइसन आरो लाइमोनफोरनिसिम आं दिनै खावलायथ'नो नागिराखै खारन बिथांमोना माने गोरों गुनि गियानि बिथांमोना गावनि केरियार दानायाव जोबोद मुखुब आरो क्वालिटि इडुकेसन लानायाव गावखौ फसंथानो हारिनि थाखाय खामानि मावनो बिथांमोना साग्रिद जानानै दङ मर कनसियास आङो मोनसेल' खावलायनो नागिरदों बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गावसोरनि गथ' गथायफोरखौ बिथांमोना जायफ्रा माइनर इमिसिर गथ'फोरखौ बिथांमोना पार्टियाव जयनिं खालामगासिनो दङ गावसोरनि पार्टियाव आं खावलायदों बिथांमोना जाहाथे इमान डार्टि पलिटिक्स बा पलिटिक्सनि थाखाय एसेबां गाहायाव जाहाथे बिथांमोना थाङा बिथांमोना गावनि गथ' गथायखौ 18 बोसोर जायै सिगाङावनो जाहाथे पलिटिक्सआव सोसना आं गोबां माने भिडिअफोराव फेसबुक पेजफोराव नुदों बिथांमोना जबरदस्ति दा बिथांमोननि गथ' गथाय आंखौ फन खालामनानै बुंगासिनो दङ मा जागोन जों पलिटिक्सआव हाबनो गोसो गैयामोन जोंनि बाबाया जोंनि मामाया जोंखौ माने पलिटिक्सआव सोसनदों होननानै बेसेबांबा दुखुनांथावना बाथ्रा जाय समाव बिथांमोना फरायनांगौ जाय समाव माने लेखा सोलोंनांगौ जाय समाव बिथांमोना वर्ल्डनि नलेजफोरखौ लानानै मोजां सासे नोगोरारि जानांगौ बै समाव बिथांमोनखौ पलिटिक्सआव जबरदस्ति सोसननाया जोबोद दुखु गोनां जादों आं खावलायदों आरो सानैसो मदारु दैदेनगिरि बिथांमोना दङ बिथांमोना लोंनायखौ एसे खमायनांगौ बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायदों नङाबा